गावनि हारि आरो थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय बिजु बर'आ गावनि जिउखौ बावलांदोंमोन। थांनानै फोरमायहैगोन ओ मुंख्लंफोर थांनानै फोरमायहैगोन ओ मुंख्लंफोर। बिटिसि सरकारा मुंख्लं जानाय सुबुंफोरखौ मान होनानै मुंख्लं नखरफोरनो बिटिसि सरकारनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ होदोंमोन। बे अनसुंथाइखौ मोननानै दिनै मुंख्लं बिजु बर'नि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि 32 नं बेरगाव बियाबनि टटलापारा गामिनि रुंसारि बिजु बर'आ बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांदों। टटलापारा गामिनि थागिबि बिफा जुथिन बर'नि फिसाज्ला बिजु बर'आ 16 मेनि 1980 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन आरो 7 आगस्तनि 1997 मायथाइयाव जिउ गोमानांदोंमोन। दिनै बे जिउ बावनांनाय समावनो बिटिसि सरकारनिफ्राय 5 लाख रां मोननाय रांजों बिफा जुथिन बर'आ गावनि फिसाज्ला बिजु बर'नि मुंख्लं खाम्फाखौ लुखांनायनि उनाव बेखेवनाय हाबाफारि लायो। दिनै 7 आगस्तनि 2026 मायथाइयाव बे मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारिया। लोगोसे बिजु बर'नि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो 45 नं बेरगाव आसाम बिधान सभा बियाबनि एमएलए महेश्वर बर', 32 नं बेरगाव बिटिसि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारि आरो गोबां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोर लोगोसे रायजो राजाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव 32 नं बेरगाव बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया सुंद'यै बिबुंथि लाखिदों। हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदोंमोन। आङो दोंसे मेथाइ सुजुदोंमोन। बे मेथाइखौ आं सुंद' आं खननानै सानदों। ओरै आङो बिथांमोनखौ सनमान होनानै आङो लिरदोंमोन। बे मेथाइखौ नोंथांमोना इउटिउबाव नुगोन निस्सय। ओरैबायदि लिरदोंमोन आङो सिलाइनि गुलिखौ बिलिरै बिलिरै समायलादोंमोन हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदोंमोन। सिलाइनि गुलिखौ बिलिरै बिलिरै समायलादोंमोन। सोरबा एक्स-एनडिपि सोरबा बिएनपि बेथ' नों थैनो थांथारनायसो हारिनि थाखाय नङा होमबा सार? सारा थांदोंमोन। थैबालाय थैबाय नाथाय हारिखौ जों बोखांगोन होननानै थांथारनाय। अब्ला मा बुंनाय जादों जे सिलाइनि गुलिखौ गियालासेनो गावजाब्लाबो थैब्लाबो जों थांगोन होननाय जायाखै होमबा? बेनिखायनो आं बे मेथाइखौ लिरनाय जादों सिलाइनि गुलिखौ बिलि बिलि। माने नों मोजां सोमोन्दों आरो आं थैगोन अब्लाबा जातिखौ बासायगोन होननानै बुंनाय जादों। दा बेनिखायनो आं बे मेथाइखौ लिरदों आरो बुंदों जों बड'लेण्डनि मुंख्लंआव जों मा मोनखो थांनानै जों फोरमायहैगोन होनना बुंदों। बड'लेण्डनि जुजिनायाव हारिया मा मोनखो बड'लेण्डनि जुजिनायाव हारिया मा मोनखो थांनानै फोरमायहैगोन जेब्ला जोंबो थैगोन अब्ला जों नोंसोरनि थाखायनो जों बिटिसि मोनबाय। सोरबा इएम जाबाय, जिएम जाबाय, एमसिएलए जाबाय, इन्फ्रास्ट्राकचार जाबाय, दलं जाबाय, स्कुल जाबाय, कलेज जाबाय, गासैबो एभ्रिथिं बर' जातियाव जाजोब्बाय। गासैबो आद्रा थानाय काहानि जिउ जारिमिनखौ नोंसोरखौ जों जेब्ला लोगो मोनगोन अब्ला जों खोन्थाहैगोन होननानै बुंनाय जादों।